खुलुमबाय 23 एप्रिलनि खौरां दानिया फैदो जोङो मोननैसो खौरांखौ खोनासंनि रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम गाहाय रादाबाव दङ गुगोलआ मोनसे थिरांथा लानाय जाबाय नोंनि एन्ड्रइड मबाइलावहाय कल रेकर्डिं गैखायाब्ला प्ले स्टोर एबा एप स्टोरनिफ्राय डाउनलड खालामनाया सोलिनाय नंला होननानै फोरमायदों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुगोलआ बेफोरखौ एलाउ खालामनाय जानाय नंला होननानै फोरमायदों आरोबाव मिथिनो मोननाय बायदिब्ला नोंथाङा जुदि डाउनलड खालामनानै कल रेकर्डिं एपखौ सालायोब्ला नोंथांनि मबाइला हें जानोबो हागौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों आबसु आरो थुनलाइ आफादनि नुजाथिनायाव इंलिश टिचारफोरा थांनाय BScनि चिफ कनकेसर नार्जारिनि समावहाय कन्ट्रेक्ट बिसेसआव सा 400 फोरोंगिरिफोरा थिसननाय बिलाइ लानानै रां बान्थाबो मोनदोंमोन आरो हाबाखौ मावबोगासिनो दंमोन नाथाय BTC एग्रिमेन्टनि गेजेरजों बिथांमोननि गासै रां बान्था मोननाय आरो गासै हाबाफारिया बन्द जानानै थांदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों हाग्रामा सरकार दैदेननाय BTC सरकारा बिथांमोन गोबां एप्लाइ खालामसेयावबो गोबां नाजासेयावबो खालामनो हायाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों बिनिखायनो बिथांमोननि नखर सालायनाय आरो गथ' गथाय फोरोंनायाव गोबां उसुबिदा गोग्लैनो गोनां जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों बिनिखायनो दा बिटिआरनि CEM प्रमद बर'खौहाय बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फोरोंगिरि बिथांमोनहा खावलायहरदों बे सावरायनायाव लोगो लानानै आबसुनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि मुस्रि सोमावसार बसुमतारिया गासै सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ होननानै बिथाङा बे जुथुमनायनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ खावलायहरदों मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि भारत हादरावनो फाइटार जेटखौ खालामनाय जासिगोन साननैसो सिगां UKनि PM बरिस जनसन आरो जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार आरो गोबां मन्थ्रिफोरनि नुजाथिनायावहाय मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय जादों ब्रिटिश सरकारजों आरो भारत सरकारजोंहाय फालांगि खालामनाया सलासल जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों बेजोंहाय जोंनि भारतआ गोबांथार जौगागोन आरो गोबां इन्डास्ट्रिफोर जौगागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो गासैबो रोखोमनि फाइटार जेटखौ जोंनि भारत हादरावनो खालामनाय जासिगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो बे खौराङा जोंनि भारत हादरनि गासै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मोनसे दुखुनांथाव बाथ्रा साननैसोनि उनावहाय जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जम्मु काश्मीर जालालाबादाव थांनो थाखाय जायगा थि खालामदोंमोन बे जायगायावनो सोरबा सिनाय मोनै उदखारिफोरा 4 जवानफोरखौ गुलि गावनानै जखम खालामनानै गालांनाय जादों बे 4 जखम जानाय जवानफोरखौ दा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बबे उदखारिनिफ्राय बे जाथायखौ खालामदों मिथिथ'नाय जायाखै बेखौ दा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो वेस्ट बेंगलनि हाबिबपुर ओनसोलावहाय हासिब फेक्टरियाव मोनसे मुगैथाव जाथाय जादों निमाय बिश्वास मुंनि सुबुङा सासे 4 थाखोआव फरायनाय हिनजावसा गथ'खौ जबरदस्ति बिस्कुट होनानै बुरखायनानै जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन उनाव खुनुरुखुम गथ'आ बिनि आखाइनिफ्राय बारबारबासि खारग'नो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों दा बे निमाय बिश्वासनि हेंथायै बिनि बिमा बिफाया FIR होनाय जाबाय दा पुलिसफोरा हमनानै जोबथेसालियाव लांसिगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों आरो बिमा बिफाया बेबायदि लंपटखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै FIR होनाय जाबाय आमेरिकानि राजधानि वाशिंटनावहाय पुलिसफोरा गुलि गावलंनायनि जाहोनाव आमेरिकानि सुबुंफोरा 3 जखम जानो गोनां जाबाय होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों बे जायगायावहाय लकडाउन फोसावनाय जादोंमोन लकडाउन फोसावसेयावबो एलार्ट खालामसेयावबो मानसिफ्रा मानियैनि जाहोनावहाय गुलि गावलंलाबायनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर गासै सुबुंफोरा फिल्म शुटिं खालामगासिनो थादोंमोन नाथाय पुलिसफोरा बादा होदोंमोन अब्लाबो बिसोर जबरदस्ति फिल्म शुटिं खालामनायनि जाहोनाव गुलि गावनो गोनां जादों होननानै आमेरिकान पुलिसफोरनि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों दा बे 3 जखम जानाय सुबुंफोरखौहाय फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो जोंनि भारत हादराव दासिमबो कर'ना भाइरासआ खाराखै 24 घन्टानि गेजेराव 2451 गोदान केस मोनबावनाय जादों सावस्रि बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला बयबो साबधानै थानांगौ मास्क गाननांगौ आरो सेनिटाइजारखौ बाहायनांगौ होननानै बिथांमोनहा बयनिसिमबो खावलायहरदों
मध्य प्रदेशनि बाधवान गामिनि सासे गोख्रों मावथि आबादगिरिया गावनि बिहामजोखौहाय हेलिकप्टारजों लायनाया बिमायनो गोजोननाय खौरां। मानोना गोबां जोंनि भारत हादरनि खना खनला सुबुङा बिथांनि बे हाबाफारि मावनायखौहाय बिमायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। साख्रि गैया बाख्रि गैया बेबादि लाख लाख थाखा गारनानै बिहामजोनि हाबा आरो बिसाज्लानि हाबाखौ होनाया बिमायनो गोजोनथाव खौरां होननानै बयबो बुंसोलायदों। आबादारि जायोब्ला बेबायदिसो जानांगौ होननानै बयनिबो खुगा खुगा बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बे आबादारिनि मुंखौहाय रमेश दादाक आरो बिसाज्लानि मुंखौहाय यासुन दादाक होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। कर्नाटकआव सानै 12 थाखोनि फरायसुलिफोरा हिजाब बुरखा गाननानै एग्जाम हलाव फैदोंमोन। उनावहाय फोरोंगिरिफोरा बिसोरखौ एग्जामाव जिरायहोनाय जायाखै। प्रिन्सिपालआ कर्टआवहाय फन हरनानै अर्डार बिहरदोंमोन होनदों। नाथाय 45 मिनिटसो फरायसाफोरखौ फज'नानै दोननायनि उनावबो कर्टआ अर्डार होआखै होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबजासिम कर्नाटक कर्टआ बेखौ गनायथि होआखै होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।